स्निजिबाथि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जि आजादि का अमृत महोत्सव बेजोंनो दिनै जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादा खैराबारि टाउननि सोरगिदिं लेथ्रा जानानै थानाय जायगाफोरखौ दिनै जों साफा खालामदों आरो बे साफा खालामनायाव जोंनि खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादखौ खैराबारिनिनो इ रिक्सा खन्था लोगोसे टाउन कमिटिया जोंजों जथेस्थ' हेफाजाब होदों। बेजोंनो जों सानो खैराबारिया बे मिशनखौ लानायनि मेन उद्देश्यनो जाहैबाय जायफोर लेथ्रा गोफोन गेसाव जानानै दङ बिनि जायफोर इनभाइरनमेन्टआ गाज्रि जानानै दङ बेखौ जों सोदांनो थाखाय जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादाबो जथेस्थ' नोजोर होनानै दिनैनि बे उदांस्रि सानजोंनो लोब्बा लाखिनानै जों दिनै साफा खालामनो थाखाय आखाइ होदों आरो साफा खालामगासिनो दङ। बेजों लोगोसे जों दिनै दख'रा बर' फरायसा आफादा बेजोंनो जों आरो लोब्बा लाखिनानै खामानि मावदों जि हर हर तिरंगा बेखौ जों न' थांनानै जि फ्लेग थुनाय बेखौ जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानैबो जोङो गामिनि सुबुंफोरखौ जोङो हांख्रायहैदों आरो बयबो बिथांमोना दिनैनि समाव बयबो बे खामानिखौ बजबनानै लादों। मानोना जोंनि उदांस्रि सानखौ जों बयनिबो गोसोआव भारत उदांस्रि सान जि मोनसे रंजानाय बयनिबो गोसोआव दङ नालाय बयबो बे खामानिखौ जों बुंनायनि उनाव जों बिथोन हैनायनि उनाव बयबो बजबनानै दिनै हर हर तिरंगानि जि मोनसे बिथोन बेखौ बयबो फिरफिलाखौ दिखांनो आखायाव लादों। बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।